Hello bar खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो हरबाय आसा खालामो बयबो मोजां दङ जोंबो मोजाङै दङ ओमफ्राय नै बेसेबांबा गिदिर मेवा आरो ओमफ्राय गोरलैसो गोरा नङा न' खाथियाव बायना लायदों आङो दालिजों जानो बायना लायदों आरो बेखौनो दा एसे भिडिअ लानोसै नालाय बायनाय लोगोफोर मोनानि फिसाजोखौबो लेखा फोरोंनांगौ मानांगौ एसे थाब संसै आरो दिनै एसे मोनाद्रायबावबायसो नङाबा बेलासियावनो 3:30 4टा गाहामाव सङो आङो लोगोफोर 5टा जालायलायबाय आरो ओमफ्राय नै मोनायावसो आनारस फिथाइबो जानो नागिरबावबायसो जोङो दे फरायदो दे फरायदो दे मोनानि दे सना दे सना दे फरायदो दे ओइ गोजौ गाखो गोजौ गाखो भिडिअ बानायदों आङो आयु नैबेखौ मा होनोमोनलाय बोरो आबो थाङाय होथानांगौ फैयाखै बियो आफैयाखै मारफैनोबा फै मा नों थांगोन ना दिख्लांनाव जों ओंखाम जायोसै दिनै बेथ' आयंखौब्लावनो जौ लांनाया बिसोर ओंखाम जाहैगोन फैसा दिनै ओंखामब्लावनो आयु नै बोरै आं नारें खमला मोनदोंमोन नैबेखौ मा होनो टमेट' बेखौ मा होनो आलु बेखौ मा होनोमोनलाय गाजर ओमफ्राय बे मा बुस्थु सामब्राम बावबायबो ओमफ्राय बे फान्थाव ओमफ्राय बे मटर गुरगाल ओमफ्राय बे मुला बे मोजांथा बे बिदि नङा नों गामिनि स्कुल थांना थाङा आं गामिनि स्कुलाव दोनलांनाय नङा दे गाबाय आं जि मोजां गाखाबाय नै अ आ लिरनो दे हायलुरिया दाख्लै लिरनाय बायदि लिरनो दे मामियासो बांसिन रोंखायो जोंना हायलुरिनिफ्रायबो टेक्टानिफ्रायबो जोंनासो मामिया बयनिफ्रायबो बांसिन रोंखायो दे जोंहा टेक्टानिफ्राय गोरोंसिन जानांगौ साख्रि लानांगौ मब्ला लाब्ला बेबायदि गाबलाय खाथियाव लिरनांगौ जायगाफैलाय दे होनफादे मा दे रे खाथियाव देखायलाय मुला होलाय मुला लानानै फै दे खाथियाव देखायलाय दे दे मा दे एसेबाव नै मोनथारसै दे ओरैबायदि खस्थ'यै फोरोंनांगौना मारै लिरनो रोंहोनो हाबावनो मारै गोसोआव थाहोनो हाबावनोथाय आङो ओइ गथ' नायलाय मेलाथ' नायलाय नै आखरखौनो मोजां माबाया आरो बे आखाइ हमना लिरहोबाबो नै आखरफ्रा मोजां जाया सिन बोनाया माने मोजां जाया आरोना ओइ मानसि थेफा मारै रोंहोनो हाबावनो नोंखौ आयै भगबान आयै ओइ मा वाव नै बेखौ मा होनोमोन दे बेखौ मा होनोमोन मावजि ओमफ्राय बेलाय मा होनो मोसौ ओमफ्राय बे सैमा एसे खरा होन ओमफ्राय बे बेखौ मा होनो बेखौ हो सेसा ओमफ्राय बे बेखौ मा होनो दे मामि सैमाखौ मा होनोमोनलाय सैमाखौ मा होनोमोन दे खोन्थालाय सैमाखौ मा होनोमोन बुजानो लुगैबावबाय सैमाखौ मा होनो दे सैमाखौ मा होनो मावजिखौ मा होनो
मोसौखौ मा होनोमोनलाय Hào. ए नंगौ ए थाइजौखौ मा होनोमोनलाय Mango. मेंग' Mango biday. ए मेंग' बिदैनो ओमफ्राय थालिरखौ Hino. मा Mango kobo sai biday hino. थालिरखौ मा होनोमोन Sai kobo mango hino. खमलाखौ मा होनोमोन Kau. खमला अरेन्ज मोसौखौ मा होनोमोन Kau. दे ओमफ्राय एबार लेखा फरायसै 1 Ang ini silau. 1 Ini bayang dua. टिबुलाव उन्दुनानै फरायसै दे बिदि टिबुलाव उन्दुनानै लेखा फरायसै आरो अनेक नों गलांगोन दे उन्दुदो दे